खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन नखर दैदेननायाव आरो फिसा फोरोंनायाव हेफाजाब होनो थाखाय रान्दि आइजोफोरनो 25,000 रांनि एककालीन राङारि अनसुंथाइ राननानै होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा तेजपुरनिफ्राय दुलाराय आसामनि गासैबो जिल्लाफोरावनो रान्दि आइजोफोरनो एककालीन रांखान्थियारि अनसुंथाइ गथायनायखौ बेखेवनानै होनायनि उनावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सा 440 रान्दि आइजोफोरनोबो एककालीन रांखान्थि अनसुंथाइखौ गथायनानै होनाय जादों। क'क्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव मोनसे हाबाफारि खुंफुंनायनि गेजेरजों इन्दिरा मिरि इउनिभार्सेल रान्दि पेन्सन बिथांखिनि गेजेरजों 25,000 राङै सा 440 रान्दि आइजोफोरनो राङारि अनसुंथाइखौ गथायदों, जेराव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BTCनि MCLA राजिब ब्रह्म, क'क्राझार जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि समिर बसुमतारी, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म लोगोसे रान्दि आइजोफोर। बुरै पेन्सन मोननो हायि आरो फिसाय थैजानाय आइजोफोरनो बे पेन्सनखौ होलांबाय थानाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे जायफोर दासिमबो बे पेन्सननि थाखाय एप्लाइ खालामाखै बिथांमोनहा BDO अफिसनिफ्राय एप्लिकेसन फर्मखौ मोननो हागोन आरो बे पेन्सनखौ मोननो थाखाय ब्लक आरो BDO अफिसजों सावरायनो हागोन होननानै फोरमायथिदों। क'क्राझार जिल्लानि अनगायैबो चिरां जिल्लायावबो सा 184 रान्दि आइजोफोरा बे इन्दिरा मिरि इउनिभार्सेल उइड' पेन्सन स्किमनि गेजेरजों 25,000 राङारि अनसुंथाइखौ मोननो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला रान्दि आइजोफोरनि थाखाय होनाय बे बिथांखिखौ थांनाय 2020 मायथाइयावनो जागायजेननाय जादोंमोन, जेराव 2020-21 मायथाइयाव बे बिथांखिनि थाखाय रायजो सोरखारा 62 कौटि रां होदोंमोन। 2021-22 मायथाइयाव 70 कौटि होदोंमोन आरो 2022-23आव दासिम 23 कौटि रां होबाय। BTCनि आबाद बिफानाव साख्रिनि रेगुलाराइजेसननि थाखाय गनायथि मोनखानाय 4 मावफारियाफोरनि रेगुलाराइजेसनखौ बिटिआर सरकारा हरखाबै दाननानै होबाय। BTCनि जइन्ट सेक्रेटारिया BTCनि डाइरेक्टर अफ एग्रिकालचारनिसिम लाइजाम हरदों। लाइजामनि गेजेरजों फोरमायथिदों दि थांनाय 21 जुलाइ 2022 मायथाइयाव फोसावनाय लाइजामनि सायाव बिथा खालामनानैनो BTCनि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि ग्रेड 4 फिक्सड पेआव साख्रि मावनाय 4 मावफारियाफोरनि रेगुलाराइजेसननि गनायथि मोनखानायखौ दाननानै होनाय जादों आरो उननि समाव BTC फिक्सड पे इमप्लयिजनि इन्टार डिपार्टमेन्टेल ट्रेन्सफार अफ सार्भिसेस फर रेगुलाराइजेसन कमिटिनि गेजेरजों रेगुलाराइज खालामनानै होफिननाय जागोन होननानैबो लाइजामाव लिरदों। BTCनि आबाद बिफाननि ग्रेड 4आव साख्रि मावनाय 4 मावफारियाफोर जायनि रेगुलाराइजेसनखौ दाननानै होनाय जादों बिथांमोननि मुङा फारियै बिजनीनि साब डिभिजनेल एग्रिकालचार अफिसाव मावनाय सरजित बर्मन, चिरां जिल्ला एग्रिकालचार अफिसाव मावनाय महित नार्जारी, चिरां जिल्ला एग्रिकालचार अफिसाव मावनाय प्रबिन कुमार बसुमतारी आरो गसाइगाव साब डिभिजनेल एग्रिकालचार अफिसाव मावनाय राजाकुल आजिम पाटगिरि। मा जाहोननि थाखाय रेगुलाराइजेसन जानायनि गनायथि मोनखांनायनि उनावबो बिथांमोननि साख्रिनि रेगुलाराइजेसनखौ BTC सरकारा हरखाबै दाननानै होखो, बेनि सायाव लाइजामाव जेबो मख'नाय गैया। सिखावनि उदखार। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव खासियाबारियाव हिमालयान बाइक खावनानै पुलिसनि जेयाव नांदों अनजालु मुसाहारिया। फोरमायथिनाय बायदिब्ला खासियाबारि बाजाराव जिरेन बसुमतारिया गावनि AS 16H9311 नंनि हिमालयान मटर साइकेलखौ लाखिथ'नानै दोनदोंमोन। बेयावनो सिखावफोरा मटर साइकेलनि थालाखौ सिफायनानै मटर साइकेलखौ खावनानै लांदों। खावनाय जाथाय जानायनि उनावनो साबकाटा पुलिसनो मिथिहोनायाव पुलिस आरो रायजो राजाफोर जथायै नागिरनायाव खावनाय हिमालयान बाइकजों लोगोसे बाइक सिखाव अनजालु मुसाहारिखौ हमनो हादों। बे मटर साइकेलखौ खावनायाव आखाइ थाबावनाय गुबुन सानैखौ हमनो मोनथ'नाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। मटर साइकेल खावनायनि सायाव अनजालु मुसाहारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गाव जौ लोंनानै दंमोन, बेयावनो गावनिनो लोगो सानै आदिबासिफोरा बाइकखौ गिबियाव नारनानै लाबोग्रोदों आरो उनाव गावखौ लेंहरदेरदों। फोरोंगिरिफोरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननो थांखि लादों आसाम सरकारा। फैगौ 23 अक्ट'आव सोलोंथाइ बिफानाव गासै सा 4,717 नो एपइन्टमेन्ट होनो थाखाय फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। सा 4,717 नि मादाव कलेजाव सा 712 नो एसिस्टेन्ट प्रफेसारनि थिसनथाइ होगोन।
बेनि अनगायैबो ग्रेस मोननाय टेट टिचारफोर सा 1258 फोरनोबो एपइन्टमेन्ट होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों डक्टर रनेश पेगु बिथाङा। फोरमायथिबावदों दि सोलोंथाइ बिथिङाव एपइन्टमेन्ट होनायखौ दोनथ'नो थाखाय हाइकर्टआ बिथोन होदोंमोन, नाथाय हाइकर्टनिसिम आर'ज खालामनायलाय हाइकर्टआ दा एपइन्टमेन्ट होनायाव हेंथा होनाय नंला, नाथाय केसआ सोलिबाय थागोन आरो केसआवबो देरहासारनो हागोनखौ आसा खालामो होननानै फोरमायथियो बिथां डक्टर रनेश पेगुआ। सोलोंथाइ बिथिङाव फोरोंगिरिनि आंखाल जानायनि थाखायनो सोलोंथायाव जेंना नुजाथिदोंमोन, बेनिखायनो फोरोंगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरि नङै माखासे स्टाफफोरनो साख्रिनि एपइन्टमेन्ट होनो थाखाय थांखि लानाय जादों होननानै फोरमायथिदों डक्टर रनेश पेगु बिथाङा। आसाम पुलिसनि एबिइउबि आरो कामान्ड' मासेयाव सायख'जानाय क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय सालाकाथि दख'रा एबसुनि सिङाव गोग्लैनाय सालाकाथि ओनसोलनि सा 7 लाइमोनफोरखौ सालाकाथि दख'रा एबसुआ दुंब्रुदै बरायनायजों लोगोसे गाहाम हामलायनाय जासिहरदों। सालाकाथि दख'रा एबसुजों बरायजानाय बिजाथिफोरनि मुङा जाहैबाय फारियै रजंगुरि गामिनि दानसोरां बसुमतारी, हरिगाव गामिनि गोमोथाव ब्रह्म, बर' खुरसाकाथि गामिनि अनसुला दैमारि, सटक खुरसाकाथि गामिनि सनिमा मुसाहारि, दगरपारा गामिनि बिष्णु बरगयारी आरो टिंकु बरगयारी, लोगोसे बारघर गामिनि दैथुन नार्जारी। आसाम पुलिस एबि कनस्टेबल आरो कामान्ड' मासेयाव सायख'जानाय बिजाथिफोरखौ बावखुंग्रि ब्याबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारी बिथाङाबो बरायदों। उथ्रिसारनाय बिजाथिफोरा फारियै उजानपारा गामिनि मिथिंगा बर', बिनय बसुमतारी, रुपनाथ नार्जारी, मिथु बसुमतारी, थरायना सांग्रिला मुसाहारि, मथुपारा गामिनि उरखाव मुसाहारि, बामनगाव गामिनि अलकनाथ नार्जारी, अबायकुथि बान्दरपारा गामिनि मिथिसार बसुमतारी आरो मलानदुबि गामिनि जांगिला बसुमतारी। म्यानमार हादराव दासिमबो गोजोन गैया। म्यानमार हादराव आर्मिनि हेलिकप्टारजों फरायसालिखौनो गाग्लोबदों, जायजों सा 13 सुबुंनि जिउ खहा जादों। सा 13नि मादाव सा 7 फरायसाफोर। रिपर्टनि बायदिब्ला जुन्टा मिलिटारिया म्यानमारनि सेन्ट्रेल सागिं ओनसोलनि लेट येटकन गामियाव बुद्धिस्ट मनेस्ट्रिनि सिङाव थानाय फरायसालियाव गाग्लोबदों, जायजों गासै सा 13नि जिउ खहा जादों। जुन्टा मिलिटारि फर्सआ फोरमायथिनाय बायदिब्ला काचिन इन्डिपेन्डेन्स आर्मि आरो पिपल्स डिफेन्स फर्स PDF हाथियार लाग्रा आफादा लेट येटकन गामिनि रायजो राजाफोरखौ बाहायनानै हाथियार रोगानायनि खामानिखौ मावदोंमोन आरो फरायसालिनि बिल्डिंनि मददजों मिलिटारि फर्सनि सायाव गाग्लोबनो नाजादोंमोन। बेखौ खौरां मोननायनि उनावनो मिलिटारि फर्सआ अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो हाथियार लाग्रा आफाद काचिन इन्डिपेन्डेन्स आर्मि आरो पिपल्स डिफेन्स फर्स PDF हान्जाजों गावलायलायनाय जादोंमोन आरो बेयावनो फरायसालिखौबो हेलिकप्टारजों गाग्लोबनाय जादों, जायनिफ्राय गोबां हाथियारजों लोगोसे आखाइजों बानायनाय थर-10 बमबो मोननो हादों होननानै जुन्टा मिलिटारि फर्सआ फोरमायथिदों। बेराफारसेथिं फरायसालियाव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै गोख्रों सोंखारिदों नेशनेल इउनिटि गभर्नमेन्ट NUGआ। लोगोसे फरायसालिनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो सा 20 फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरखौ हमनानै लांनायखौ उदां खालामनानै होनो थाखायबो दाबि दैखांदों। रायखांनो गोनांदि थांनाय बोसोरावनो म्यानमार हादरनि इलेक्टेड गभर्नमेन्टखौ बोख्लायनानै इलेक्टेड गभर्नमेन्टनि लिडारखौ एरेस्ट खालामनायनि उनाव म्यानमार हादराव मिलिटारि रुल सोलिदों आरो मिलिटारि रुल सोलिनाय लोगो लोगोनो म्यानमार हादराव गोजोन गैयै थासारि सोमजिदों। गोबां सुबुंफोरानो इलेक्टेड गभर्नमेन्टनि लिडारखौ उदां खालामनानै होनांगौनि दाबिजों सोमावसारबोदों, जायनि थाखाय रायजो राजानि सायाव मिलिटारि फर्सआ इनाय खालामबोदों आरो बेखौ थावरिनो हायैयाव गोबां रायजो राजाफ्रा हाथियारबो हमदों, जायनि थाखाय मिलिटारि फर्सनि हेंथायै गसंनो गोबां हाथियार लाग्रा आफादबो जोनोम मोन्दों। हाथियार साप्लाइ खालामनायनि दायाव हमजाबाय पिंकु मण्डलआ। बिश्वनाथ सारियालिनि ASTC बास स्टेन्ड साखाथिनिफ्राय हमनो मोन्दों पिंकु मण्डलखौ। 31 बोसोर बैसोनि पिंकु मण्डलआ गुबैयै बिहारनि आरआरिया जिल्लानि थागिबि आरो बियो हाथियार साप्लाइ खालामनायनि हाबा मावोमोन। बावैसो सिगां आसामाव गान्दा गावथारनायाव बाहायनाय हाथियारखौ पिंकु मण्डलानो साप्लाइ खालामदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला पिंकु मण्डला हाथियार साप्लाइ खालामनायजों लोगोसे नावबो साप्लाइ खालामोमोन, जायनि मददजों सिखाव फलानफोरा सिखार खालामोमोन। दा पिंकु मण्डलखौ बिश्वनाथ सारियालिनि ASTC बास स्टेन्ड साखाथिनिफ्राय हमनो मोनबाय। ASTC बास स्टेन्ड साखाथियाव थानाय हनुमान पान्डिया मण्डलनि गलानि गडाउननिफ्राय पिंकु मण्डलखौ हमनो मोन्दों। लोगोसे गंसे राइफल आरो गंसे पिस्तलबो हमनो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला हनुमान पान्डिया मण्डला गावनि गडाउनाव हाथियार दोननो जायगा होनायजों लोगोसे आयेन बेरेखा खामानि मावग्रा दुथांफोरखौबो थाखुमानो थाखाय जायगा होयोमोन। मोनसे फोसावनाय। आं दा नैबे फंबायमोननि हटेलावनो दंफैयो, सिक्किम गेंटकआव। हटेलनि नामा फंबायमोननि हटेलनि नामा साइमन हटेल एन्ड रिजर्ट। एक्जेक्ट लकेसनखौसो मा होनदोंमोन? लकेसनानो जाहैबाय जोंनिया CM बांला,
माने एमजि मार्कनि साखाथियावनो आरो एमजि मार्कनिफ्राय थाबायनाय डिस्टेन्सआव जास्ट माने 5 मिनिटल' लायो ओमफ्रायहाय जुदि गारिफोरजों सोरबाफोर थाङोबाथाय 2 मिनिटल' लायो आरो बांद्राय गोजान नङा जास्ट माने थाबायनानै वाकिं डिस्टेन्सजों माने एमजि मार्कआव थांनो हायो थांलाय फैलाय खालामनो हायो आरो औ जायगाफोराबो ओरैबायदि समायना माने थाबायनायजों मोजांसो जायो आरो माने नुजोबथारनाय जायोना गारिजोंबा एसे स्पिड जायो नालाय थाबायनायबा एखे रोखा रोखा नुजोब्बाय आरो मेगनजों ना ओमफ्राय फंबायमोननि हटेलनि भिउआबोथ' मोजांखा हटेलनिफ्राय जि भिउ नुहुरो हाजो हाला बेफोरबायदि नुहुरो बेखौथ' आं दिन्थिखाबायानो ओमफ्राय आंबो बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय बे हटेलाव जायफोर थाफैनो लुबैयो बिथांमोनहा थाफैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ सिगांनो होखाबाय अब्लाबो आङो दिनैबो कन्टेक्ट नाम्बारखौ होबावगोन ओमफ्राय जायखिजाया समाव नोंथांमोनहा फैनो लुबैयोबा फंबायनाव कन्टेक्ट खालामनानै बे हटेलाव थाफैनो हागोन आरो सिक्किम गेंटकखौ नोंथांमोनहा जुदि बेरायफैनो लुबैयोबा ओमफ्राय फंबाया जोंनि बर' मानसिबाथाय माने बहुत खमावनो खालामनानै होयो आरो माने अफार सिस्टेमै लकेलनिखौ जोंनिखिनिखौ आरो मा नांबावगौ बेलेग जायगायाव फैनानै बेलेग रायजोआव फैनानै गावनि हारिनि हटेल मोनफैबाय बे सबसे साबसिनखा आरो जुदि लकेलनि होननानै जुदि अफार होबावोबा आरो बेनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो माने जोंहाबो ओरैबायदि नाङो माने बेयावथ' जेबो बर' मानसि रावबो थाङा नालाय निजा मानसि लोगो मोनबाथाय माने गावनि असे बायदि नाङो माने सोरबा फैबा हामगौ बर' जाथि बिदिसो आरो माने रायलायनो मोनबा हामगौ बिदि आरो ना बेलेग जायगायाव जाय थायो बिसोर बेबायदिनो सानो माने बर' रायलायनो मोनबा हामगौ सोरबा जोंनि जायगानिफ्राय फैबा हामगौ बिदि मोनो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना जेखि जाया समाव फैया मानो फंबायनि हटेलाव थाफैनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोनहा सेभ खालामनानै लाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों